मा साननानै बिजेपिया गावनि आंगो लोगोखौ नागारखो? खारन बे पलिटिक्ससोथ' नागारनोबो हायो, लोगोबो जानो हायो। नाथाय बेनो मोनसे दा इउपिपिएल खौ जुदि नांला होननानै बुंबायबा फैगौ जिहेतु बिटिसि इलेक्शन, बे बिटिसि इलेक्शनाव बिजेपिजों बिपिएफजों लोगो जागोन नामा? बा देरहाखांनायनि उनाव प्रमद बर' बिथांखौ नागारनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ लानानै बिजेपिया सरकार दागोन नामा? खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनियाव आरज गाबबाय। गोबावथार जाबायमोन नोंथांमोनजों मोखां नुजायैया, नोंथांमोनजों गोसोनि साननायफोरखौ शेयार खालामनो मोनैया। नाथाय दिनै गोसो जाबाय नोंथांमोनजों रायज्लायनो। बाथ्राया जाहैबाय माने आं दा बिराद बेस्थ, माने सिगांनि बायदि नंला। माने न'आवबो थानो मोननाय जाला, गुबुन दाबसे जायगायाव थानानै खामानि मावनांगासिनो दङ आरो जेराव आं थायो बेवहाय माने नेटवर्कनि बहुद प्रब्लेम। आं सिगांनि भिडिअफ्रावबो बुंबोबाय। आरो बेजों लोगोसे आं जायफोरबायदि भिडिअखौ लाबोयोमोन नोंथांमोननि थाखाय, दा बेफोरबायदि खौरांफोरखौ मोननोनो बिराद प्रब्लेम। खारन मबाइलानो नेटवर्कनि थाखाय माने मा होनो बेखौ, मबाइलखौनो सलायनो हाया आरो खौरांफोरखौनो मोननायानो जाया। दा जाय हक, माब्लाबा माब्लाबा आं थाग्रा जायगानिफ्राय एसे दोरोदनानै माने एसे बहाबाफोर थांनाय जायोब्ला एसे एनै खौरांफोरखौ मोननाय जायो। दा बिनि गेजेरावनो आङो नोजोर होबाय, दा जा आं मिथिदों, दा इलेक्शनाथ' बिटिसि इलेक्शनाथ' फैगौ सेप्तेम्बर दानाव जागोन। ओमफ्राय बेवहाय जोंनाथ' बिपिएफ हान्जा थागोन, इउपिपिएल हान्जा थागोन बर'फोरनिफ्राय। आरोबाव मोनसे दङ एपिबि, बिथांमोनहाबो गोदानै दाजानाय हान्जा, बिथांमोनाबो फैगोन। आरो लोगोसे कंग्रेसआबो गेलेगोन, बिजेपिआबो गेलेगोन, हयथ' एजिपिआबो गेलेनो हागौ। आरो लोगोसे गण सुरक्षा पार्टी ना माबा मोनसे दंबावो, बिसोरबो गेलेगोन। माने गोबां पार्टियानो गेलेगोन। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेनो आरो जोंनि गेजेराव, बर'फोरनि गेजेराव दा मेनलि इउपिपिएल, बिपिएफ आरो एपिबि, बे मोनथामा बहुद गोगोमै गोहोम गोग्लैगोनखौ नुनो मोननाय जादों। दा नाथाय मोनसे बाथ्राया बेनो, थांनाय बाराव बिपिएफ हान्जाया 17टा ना बेसेबांबा सिट मोनदोंमोन। नाथाय मा खालामनो, गोरोबाखिसै, सरकारखौ बिथांमोना दानो हायाखिसै। दा बिजेपि आरो इउपिपिएल बिथांमोनहा जयै माने मेजरिटि जानायखाय बिथांमोना सरकारखौ बै बाराव दानानै लानो हादों। नाथाय फैयै फैयै नुबाय बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव दा गोरोबलायनाय गैयि। अब्ला फैगौ बिटिसि इलेक्शनाव मा जागोन इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव, दा बेखौसो आङो सानबाय थादों। दा बिजेपियाथ' बुंदों माने हारसिङैनो गेलेगोन। माने मोनबेसे समस्ति दं, जाय समस्तियाव हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बिथांमोन सानैया गेलेगोन, बे समस्तिखौल' बाद होनानै गासैबो समस्तियावनो माने बिजेपिया केन्डिडेटखौ होगोन। दा बे खोथाखौ स्पस्ट माने ससियेल मिडियायाव ओंखारखाबाय। आरो मोनसे खोथाया जाबाय एखेबारे माने इउपिपिएलजों लोगो जाला फैगौ बिटिसि इलेक्शनाव। दा बेवहाय मा साननानै बिजेपिया गावनि आंगो लोगोखौ नागारखो? खारन बे पलिटिक्ससोथ' नागारनोबो हायो, लोगोबो जानो हायो। नाथाय बेनो मोनसे दा इउपिपिएल खौ जुदि नांला होननानै बुंबायबा फैगौ जिहेतु बिटिसि इलेक्शन, बे बिटिसि इलेक्शनाव बिजेपिजों बिपिएफजों लोगो जागोन नामा? बा देरहाखांनायनि उनाव प्रमद बर' बिथांखौ नागारनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ लानानै बिजेपिया सरकार दागोन नामा? दा आङो एसे आंनि थौले मेलेमजों केलकुलेसन खालामदों। फैगौ जिहेतु बिटिसि गभर्नमेन्ट, बे बिटिसि गभर्नमेन्टआव माने ओरैबायदि नाजागासिनो दं बिजेपिया, माने जेरैबाबो गार्डिखौ बिजेपिनि सोरबा सासेखौ माने जिरायहोनायनि टारगेटखौ लागासिनो दं। हयथ' रायजो राजाफ्राबो हमनो हाखाबाय। दा जोंनि गेजेराव बेनो आरो सिगाङावथ' जेन'बा
UPPL आवनो गोबां माने लिडारफ्राबो BPF निफ्राय हाबफैबाय आरो बेराफारसेथिंजाय माब्लाबा UPPL निफ्राय BPF आवबो फैबाय आरो सोरबा BPF नि लिडारफ्रा BJP आव थांबाय माने उल्टां फाल्टां जालायदों नाथाय बेयाव बांसिन सोरखौ नुनो मोनदों खालि बर' लिडारफोरखौल' नुनो मोननाय जादों जायफोर बर' लिडारफोर बिथांमोनहाल' माने माब्लाबा BJP आव माब्लाबा UPPL आव आरो माब्लाबा UPPL निफ्राय BPF आव नङाबा बबेबा हानजायाव बिदि नुनो मोननाय जादों दा जों बर'फ्रा जेसेबां भटारफोर दं बिनि गेजेराव जोङो मेनलि मोनथामाव जों गावखाबाय UPPL BPF आरो APB आरो गुबुन मोनसे जदार दा जागासिनो दं जोंनि मेगननि नोजोरजों जों नुगासिनो दं जे BJP आ मा हायना मुलि होनानै रायजो राजाफोरखौ एबा माखासे लिडारफोरखौ गावसिनाव बोलांगासिनो दङ बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखायो खारन बिथांमोना फैगौ जिहेतु BTC इलेक्शन बे इलेक्शनाव जेरैबाबो BTC खौ दखल खालामनायनि टारगेट बिनिखायनो बिथांमोना गोबां रोखोमनि हयथ' जादु सलायदों जानो हागौ दा जिहेतु आंनि साननाय आंनि थौले मेलेमजों साननाय बे थौले मेलेमजों साननानै आं मोनदांदों जे फैगौ जिहेतु BTC इलेक्शन बे BTC इलेक्शनाव UPPL हानजाया माने गोबां खहा दङ आरो BPF निफ्रायबो जानो हागौ BPF आ एसे प्लास पइन्ट बे बाराव मोनदों होननानै बुंगासिनो दं ससियेल मिडियायाव नाथाय बेखौबो थारैनो माने मोनमारदों ना मोनमाराखै बेखौ दा बुंथ'नो हानाय नङा मानोना आं नायदों आरोखि आंनि थौले मेलेमजों जे फैगौ जिहेतु BTC इलेक्शन बे इलेक्शननि रिजाल्टआ खुनु मोनसेबो दोलोआनो गाव हारसिङै सरकार दानो हानाय नङा बायदि आं मोनदों दा आंनि साननाया बेनो जे UPPL आरो BJP जों दा गावखाबायबा फैगौ जिहेतु BTC इलेक्शन बे इलेक्शननि रिजाल्टनि उनाव हयथ' BPF जों BJP जोंबो सरकार दानो हागौ बाहाय माखासे सीट शेयारिंनिबो खोथा जानो हागौ दा बेखौसो आं सानगासिनो दं दा जियानो जाया मानो गोबावजों नुजानायखाय आं दिनै बेखिनिखौल' बुंबाय रायजो राजाफ्रा बिनि सायाव मा बिजिरो हयथ' आंनि बुंनाया बबेबा गोरोन्थिबो जादों जानो हागौ बिनि थाखाय निमाहा बिबाय आरो बबेबा गोरोन्थि जानायफोरखौ सुद्रायनो खाबु होगोन होननानै आं सानदों आरो बबेबा माबाफोर बुंनांगौ दङब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनोबो गुरैयै खावलायबाय आरो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय उननि भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों थेंक इउ जय बर' हारिनि